Lockel daw, lockel. Hmm? Filay sili fir. Kardaw lain nani. Magani nama. जाना को बोलेगी फिर थी बैठा हुआ ले क्या खाना को Januari, oh Januari 5. Sorry. Nei लोगोफोर दिनै आङो अरजों संबाय अर सायथावथाव गोजां बोथोर नालाय बाहेरावनो अरजों संबाय आरो अरजों संनायनि मजायानो बेलेगखा जानाय बायदि मोनखासिगोन दिनै अरजों लगायदों मोनबाय नै लोगोफोर बिराद गोथाव जाखासो दुन्दिया होनायजों मोदोमलायसिगोन खोमसिथार खोमसिनो जानायखौ देखायबाय थाला लोगोबो बिदिबा जाबाय थानोसै जों नै लोगोफोर दिनैनि मोनाबिलिनि जालायनोसै बियो बयलारजों आलुबो ओमफ्रायो मा होनो मुला बेदर ओमफ्राय नै बियो थाइगिरजों ना बे मैद्रु रुनाय मैद्रु ओमफ्रायो ओंखाम जानोसै नै बेना मावजि बिफाया खोमसिसिनदों हरनि ओंखाम जानाय नालाय बिदिब्ला जाबाय थानोसै लोगोफोर जानायखौ देखायबाय थाला गोथाव बेदर ओंख्रिबाथाय माने ओरैबायदि गोजां बोथोर नालाय हायाव जिरायना जाबाय लोगोफोर गोजांना गोजां जानायानो आरो लबारनि सियारा ओरैबायदि गुसु जायो गोजां बोथोराव बेनिखायनो आं बस्था बनानै हायावसो जाखायो